खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावनानै थाबाय आं दिनै लोगोनाव खान्थाल जानो फैदों आमथिसुवानि नायदो लोगोफोर बिदिब्ला आंबो दानगोन लोगोआ दानग्रोबाय नायलांदो बिदिब्ला जोबजासिम दानसै हर आं दाननो हर होनदां जेरावबो बेरायनो मोनाबा माथो खालामबावनो हिनजावफ्रा बिदिखौनो होसाबबायाबा आयै खान्थाल जाबा आथा नाङो रायजोफोर नै नांजों जाबाय आयै मा जाखो नुवाखै मागोना दाननो बायो हिनजावफ्रा नै खान्थाल जाबा आथा नाङो सुर थावसो फुननांसिगोन बाव जाला सावथालफोर दानलायनायाव दानख्रुबलायग्रासो सिखायाबो देन्जारसो लासै खान्थाल दाननाय जाथोसै खान्थाल गैजाया बिफांबो गैजाया होमबाबो गोरोमावसो आयै नै मोदोमाव नाङोबा गोबा गोबा दाननानै जेबो नङा मोदोमावसो नाङो आयौ गेसावसो देन्जारखादा देन्जार नुबाय सिखाया दाउ गोदानो खान्थाल दाननो एम्बु गोदानबा नैबे बिथांखौ लांफैनो एक्सपार्ट बियो जेरावबो नाथाय बिथाङा मिरामिस जायो दे जानला मानला होनदेरलाबायखाय ओमफ्राय एथ' आंनि भिडिअआवनो बेदर जाख्रुबनाय माबा जाख्रुबनाय दं बिदि होनना होयो दानसै एथ' मोजां बानाय फ्लप खालामना होनायसो जां नोंना खान्थालखौ हायोबा ओरैनो मानसिफोर दाननायखौ जा बिराद खस्थ' नै रोङाबा उन्दैनिफ्राय खान्थाल हाब आंनि भिडिअखौ ओरैनो फ्लप खालामफैलायबाय दा होमबाथ' जानाय ओरैनो भिडिअ थाखायल' दानदों होनजानाय फाव जायाहाय नोंजों दानदावाबा बोरै रोंनो आं बिदि दानफेरखायाखैबो जाबा ओरै दानखावथारबाय बिगुरैनो ओमफ्राय आरामसे मादाखौल' दानखाबाय बिदिसो जायोमोन जों गोदो सिख्लायाव आं बिदि दानखाफेराखै साबसिन जायो नामा बिदिबा साबसिन जायोब्रा बिदिबा आथा थायो बिदिबाबो आथाया दं जे नै दा नों एसे केमेरामेन जालाय आं एसे डाइलग होनो हाय मायु गय खावदों नै गय नै नायलाय आं मा खालामदों नायलाय मायु आं मा खालामदों नायलाय बिनि मबाइलाव हाय आंनाव होनलायलाया आंनाव गोसोम नुयोना ओमफ्राय बेनाव गुफुर गुफुर नुयो खान्थाल जाबा आथा नाङो बे खोथायाथ' सैथोखा नै नांजोब्बाय नै न'आ बिसिना मालाय ada आमथिसुवानि खान्थाल बारा इन्ट्रेस्ट मोना आं जानोसो जालाबायबाय नामनो गोमोनखौथ' आं जाखाथारा मोनमानि आखाइबो
Good boy. Kok mana bisa aku? Bukan lama. Malaysia nak? Malu kali lagi. Besok nama orang lokal. Biasanya apa di saya? Itu baru aku ada sekolah lagi nama orang. Coba dah. Coba. Sagan ampun mazana logoperna sapran jana लोंनाय disturb. Gap ni mau ni. Manusia जानां को mazana sapran मेगनावसो फुलाफ्लांनाय जालायगोन. Janda. Hai. Ini kakak yang harus jalan munja sih. Wah, Apa nih? Nusuk apa itu? Hah, itu apa? Baनलु संख्रि जानांगौबा ना मेगनाव नाय फिसालाय नायलाय संख्रि होनबाथाय नोगोरखा सिखारलायबाय संख्रि जानो नुवाखै नों जायो संख्रि जायो संख्रि जायोनो उन्दैया बेबायदि बे नुनाय गुफुर जानाय मोनबाबो गैया नालाय आंखौ जिरायहोलानो आं मा जाबावनांगौ जाखांबाबो जारला लोगोफोर नै फिसाफोरनि थाखायनो खान्थालफोरखौनो मोजां मोनजाया आइदै आइ फिसावा नांबाय आंखौ जिरायहोलानो ए संख्रिनिलाय बावनो नुवासै बियो संख्रिनि थाखायनो होसोलांथारबाय बे संख्रिखौ नुवाखै नोङो बेलाय बांद्राय गोदै गैयाना खान्थाला एसे राबावनांगौमोन राबावनांगौ एसे राबावनांगौमोन आखानि थाखायनो दांनो बावबायलै आङो नों संख्रिखौल' जादोंना बिदिनो बियो गुलाबाय थागोन बे दा बेगरा हले आंनि फेभरेट ओंख्रि जा खस्थ'लै आं जानो दाउजों अमाजों ना गोरलै गोरलैजों सेस जा खस्थ' गासिबोजोंबो जागोन खान्थाल बेगरा बिराद खस्थ' जायो दाननो माबा दाननोलाय जिरबावदो नोङो आरो सिंनिखौ आरो सैबावदो सोनानै दोनबा बांद्राय खस्थ' नङालै मोनफा थिनदों स्पिसफुल जाबाय बेसे थाया बेसे आद्रायाबो थायो थाया थाइबाय थाबाय ब्रा हले जा बुरजा दङ दुब्लियाव थांनानै मोनायावसो खान्थाल बेगरजों अमा बेदरजों जाबाय दा गोथां जाबाय खान्थाला गोथाव ओमफ्राय ओंख्रि दाबोबा थावसो जाबाय देन्जार गरम जासिगोन गैया गोमोन दङ आइयो गोमोनखौसो जाफैनांगौलै मालाबा नै बिदि बानलुजों जा लोगोफोर खान्थालखौ बरिया मोनजायो आं बिदि सानसे जानांगौ गाबनानै मा जागोन आइये ओंखामजों 10 गाहाम जानो हायो दे नोंबो जाफै दे मा मैगं होनदों नाङा सामब्राम गुफुर नाङा नै बानलु गबाय बानलु नै अखा बोथोरबाबो बरिया गोसा बेनि बानलुआ प्लेजार जाबायब्रा दासो जादों जाखावग्रा नुखायो दा आंथ' जेनजार मोजां जिरायखाबाय नै ब्रा सांग्रांसिगौल' आरो फैब्रा सिरि सुनाय जानाया ओइ आब' माबा नांगौबा सामब्राम गुफुर नांगौ दुखुसो मोनबाय आं खान्थाल जाबा आथा नाङो फिथाइ जौबा थाखा नाङो होन्दोंना नै लिथा नाङो नै नांमारजोब्बाय थाखा नाङोलायनो औ मा होनाय जायोलै लिथाया थाम्फै दङ बिथिंजाय थाम्फै गोरलै गोरलै थाम्फै जोब नालाय नों हौवा लाबाय नालाय नोंना बावनो लादो मानो होनखो बे गावनाव नाङिसोमोन फिसा फिसाया मोजां मोनो जायाव बिथांनाव जाबैदों बयबो जाखांबाय नै बे मानसिया दाबो जाखाङा ओरैबायदि जाबाय आसलसो हा थें थेंनो मोजां मोजां नुदों बेनोसै थाइजौ जाबा मादा जायाबा थैनो मोनजोबनाय मोना मा होनलाय बे भिडिअ'आव होयोबा बिदिखौ बासि लानांगौ नङाबा जाया गोलाव लाबा
खान्थाल जाखांनानै थाइजौ जाबावनाय नै सिथुसै फेराखै बाल गियान गैयै नङा आङो टाइम मोनखारागौ नै जोंहा एसे माबा खालामनानै होनो नागिरदों नुवाखै जाम्बि आंखौ मोनलायनाय हनै उवालाव आंनिमोन थाम्फैया माबाया जायाखै बेखौ दा लाफासै स्टाइलफोर नुवाखै स्टाइलफ्रा राजिबालाय आं बयनाबो साइज बयनाबो साइज जायो केमेराया आंनाबो जाया गोसोमनाया लोगोफोर सुप्रिया सुप्रिया देसी देखेलाय माबि जादों नों जानो मोजां थाइजौ गोमोनखौ बानलु संख्रिजोंबो जानांगौ बरिया मोनजायो सांग्रिलानि सोदो बैखौ मानोसो फैनो नागिरदों जाबाय दे ओरै खाथियाव लाबोलाय आं माबा रायलायनो ओमफ्राय आंनो आगोने आं दानो जानो होगोनब्रा आं होगोनखौ मा बेनो आयु जादोंबो नांलायगिदोंबो जानोबो नोंसोर हमना लादो माने जादोंबो नांलायदोंबो दा बिदि जायो नामा हिनजावफोरसो माबारा केमेरायानो मबाइलानो मोजां नङा नालाय मालायनि खेबनायाव रायजागुलायबाय माबा जायामोन बे बानलु जाना गोलोमफुजोबबाय मा होनदों सोरबा आर्मि संना लांदों लास्ट जानोसै आं बेखौ जानोसै लागालुबाय फैगोन नामा गाबोन गिदिर नङाना मानसिया नायनायनो गुसु भिडिअखौ जोबगासिनो आंनि थाखाय थेंक इउ बाय थांबायना गाज्रिबाबो मोजांबाबो मोनबाय लाबाय रांबो होनो ना सानि सायाव बे नोंसिनि गामिनिसो गोसोखांनाङा गाज्रिबाबो मोजांबाबो आं सामब्रामखौ फुदुं जाफेराखैमोन दिनै जाबाय दावरावसो जायो बिदिखौ गोसोखांथारनाङा बुलाय सोलाय जायो साया सुफाखौथ' बुजायो एसे गायाव ओमफ्राय स्कुलाव गसिगोन ना मामिमोना बाय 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 मायक बाय बाय स्टेरानि बाय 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 स्टेरानि बाय बाय नुहुरा साथाम जाब्लांगौसो जोंना गारियानो नैबे बिहावनि न' बे पुर्निमानि बिहावनि आब'मोना थांग्रोबाय नै आंना फिसा फिसासो खोनाबावो रायज्लायनायखौनो